नायदो वाव हेलो फ्रेंड्स बिहान ब्लॉग यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरग्रोबाय आरो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दाउदै नैबे दाउदैखौ जोङो औवा हासुङाव माबोरै बयल खालामनानै जायो बेखौ देखायलांगोन आच्छा स फ्रेंड्स नोंथांमोना नायलांबाय था बे दाउदैखौ जों माबोरै जायो स फ्रेंड्स दाउदैखौ नुखाबाय दा लाजोबखाबाय दैब्रैयाव दैसेया आंनि स्पेशल स बिदिबा भिडिअखौ जोबजासे नायलां नोंथांमोना अब्लासो गासैखौबो नुलांगोन आरो गासैखौबो एक्सपिरियेन्स मोनलांगोन लोगोफोर फ्रेंड्स दिनैहाय जोङो नैबे हासुङावनो दाउदैखौ सोजोबगोन आरो बयल खालामगोन नैबे ब्रह्मायाव बयल स फ्रेंड्स बिदिबा भिडिअखौ नायलांदो जोङो माबोरै खालामलाङो स फ्रेंड्स बिदिबा जोङो नायलांबाय थादो दाउदैखौ नैबाय सोजोबसै अब्ला फ्रेंड्स नै जोङो सिङाव सोजोबबाय आरो नैबे दैसेया दङ बे दैसेया आङो बेखौ जागोनसै आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोथां जानाय दिन्थिगोन आङो माबायदि दाउदै गोथाङा लोंनो आरो माबायदि फिटनेस खालामो देहाखौ अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नैबेखौ आं दिनै मन'जोबगोन लोगोफोर बे आंनि स्पेशल दहायनो बुंखादोंमोन ना स्पेशल नायदो वाव बहुत टेस्टी फ्रेंड्स बहुत टेस्टी दाउदैया गोथाङै जानो बहुत टेस्टी वा मजा गैया अब्ला बिदिबा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो नैबे हासुङाव सोजोबबाय जोङो आरो बे हासुङाव जोङो मुथेनांगोन गोरायैनो नैबेजों नङाबा दाउदैया मोजां मोननाय नङा स फ्रेंड्स नैबे जों लाइ लाबोखादों बेजों मुथेगोन दिनैहाय नैबेखौ गोरायैनो मुथिनोसै दाउ र' संख्रिखौनो होनो बावदों संख्रि होनांगोन नङाबा रस जानाय नङा दाउदैया संख्रिबो लाबोखादों जों नै बाराद्राय होबाबो बाबलायनो हागौ संख्रिया दायो संख्रि होबाय आरो बेखौ आवलायनो थाखाय माबा नांगौमोन जोंनो र' अब्ला जोङो नै फ्रेंड्स बेखौ माथुनानै लाजोबबाय दायो जोङो अरावल' बयल खालामनांसिगौ अब्ला बिदिखौ नायलांदो अराव हो दिनै अरा बिराद जोंनांगोन आरो एसे अराव माब्रै होनानै जायो अरानो गोमोरजोबबाय नै फ्रेंड्स नायदो जोङो दाउदैखौ बेयाव बयल खालामनो थाखाय औवाखौ सावबाय अर होनानै अब्ला बिदिखौ नायलां दसे उनाव जोङो बेखौ माने जासिगोन आरो गाइस जासिगोन अब्ला नायलां नै जोंना बन होगासिनो अरखौ फुरा लागाव बे मोनबा नायदोल' बेसे गोबावजों मोनो दा नोंथांमोननि थाखाय खिथालांगोन आङो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे सब फ्रेंड्स नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोना नायलांबाय था आरो आंनि देहायाबोथ' बारा मोजां नङा फ्रेंड्स दिनै आं बिराद गारमाया बोरैबा खोनादों जानो हागौ थसा सानो थारमाने बिराद गगा मोनदों गारमायानो बोब्राजोबनाय गारमा थसिब जानाय बै हांसो शेप गाबनायफोर बादिसो फुथिगासिनो फ्रेंड्स ओंखायनो दिनैहाय आंनि गारमायाबो मोजां नङा आरो भिडिअ लाबोयाबो गोबां गोबाव जाबायमोन दिनैहाय भिडिअ लाबोबाय अब्ला बे भिडिअखौ नायलांबाय था आरो मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो लोगोफोर अब्ला नायदो नै जोंना होगासिनोखा बे मोनबा नोंथांमोना नायदोल' मोननायखौ जमदो र' दसे उनावनो नुनो मोनसिगोन दाउदैया माबायदि मोनो औवा हासुङाव सोनानै बयल खालामनाया जोंनाथ' दाउदैया मोनथारसै नै मोनबायानो
एसे राफोद खालामबावनो नैबे नै औवायाव नायबानो मिथिखायो मोननायखौ माबायदि खेबसेसो ट्राइ खालामनानै नाय नोंथांमोनाबो माबायदि जायो आरो एक्सपिरियेन्स ला आरोखि बे दाउदै औवा हासुङाव रुनानै जानायखौ थाव होआलासिनो थाव होनो नाङा खिन्थु ओरैनो रुनाय थारमाने बयल खालामनाय आरो औवा हासुङाव एकदम एवनायफोरबायदि जागोन आरो बे माबायदि दाइस जायो दाइसो नुसिगोन हासुं बायदि लावसें जायो ना दाब्ला जायो बेखौ दाहाय नायलांबाय थादो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दाथ' मोननायानोसै मोनबायानो जोङो बेखौ खांसै दसे थानानै खांनानै आरो जानोसै आरो जोङो बेखौ जानोसै स' फ्रेन्ड्स बिदिबाथ' जोंना दाउदैया मोनबायानो नोंथांमोना नुलांसिगोन नायबाय थादोल' नै जों खांसै बेखौ दाहाय खांनो नागिरबाय बेखौ खांसै औ माबे समफ्लायासो गग्रोबाय Oh my god, oh my god, oh my god, oh my god, दांनो हाया बिराद गुदुं जाबाय औवाया wow माबायदि जाखो नोंथांमोना नायदो नै फुरा बयल सिङाव नुदोंना नुवाखै केमेराया आं मिथिला मोननायाथ' मोनबाय नै सिङाव नाहरदोल' बेंनायाथ' नुनाय नंखाया बेयावनो जों रुबाय नै नायलांदो बेखौ जोङो दानखावनानै जादिनि आरो थ' फ्रेन्ड्स मोननायाथ' मोनबाय जोङो दाना बेखौ जानो थाखाय रेडि खालामसै बेथ' नै लखबबाबो गवा बेखौ जों मारै खालामनांगोन नै बेजों मानजिनांगोन आरो जों बेजों हख्लायनांगोन बेखौ अब्लासो मोनजागोन जोङो अब्ला नायलांबाय थादो सिङाव माबायदि होदों काट' बारा दागाव दै गावना गावा देखो फ्रेन्ड्स नायदो औवा हासुंनि दाउदै बयला नायदोल' नै माबायदि जायो वाव ओ माय गड बिराद सेक्सि नैखौथ' बिराद सेक्सि नुखायो नै वाव माय गड गाइखेर दाखासो साइसआव नायबा नाथाय बे गाइखेर दाखा नङा फ्रेन्ड्स गाइखेर दाखा नङा आरो बेयो लावसं महरनि आइसक्रिमबो नङा फ्रेन्ड्स बियो जाबाय लकेल दाउदै लकेल दाउदैनि पावारा मा दं बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो लकेल दाउदै जायोबा मा जायो बिराद गोनांथि सेंग्राफोरनि थाखाय लकेल दाउदैनि पावार फ्रेन्ड्स लकेल दाउदैनि पावार नोंथांमोनाबो बेबायदिनो थाव होआलासिनो औवा हासुङाव बयल खालामनानै जानो सोलोंदो माबायदि जायो नै औवा हासुङावनो दंजोबथारो नै फुरा हासुङाव हासुं महर जानानै थायो बे लकेल दाउदैयाबो फ्रेन्ड्स अब्ला नायदो गाहायाव लकेल दाउदैनि पावारखौ जोङो बेखौ जानानै गोबां एनार्जि बुथुमनोसै थाव होआलासिनो औवा हासुङाव बयल खालामनाय दाउदैखौ स' फ्रेन्ड्स नायलांबाय थादो भिडिअखौ जोङो बेखौ ओरै दानखावबावसै मानो होनोबा एसे सामसफोर मोनबा मोजांसिन जागौमोन देखो गजोब्बाय फ्रेन्ड्स नैखौ नै आरो नैखौबो एखनसै जोङो लकेल दाउदैनि पावारखौ नायदो लकेल दाउदैनि पावार स' फ्रेन्ड्स टेस्टिं जानायसै oh my god इतना सेक्सि वाव फिट जालाय नागिरो गोथावानो औवा हासुङाव मेनाय दाउदैनि रसा एसे आलादा रोखोमनि जायो फ्रेन्ड्स नोंथांमोना जानानै ट्राइ खालाम माबायदि जायो नोंथांमोनाबो ट्राइ खालाम अब्लाथ' आंथ' बिराद गोथाव मोनबाय नै बेखौ जानानै स' फ्रेन्ड्स आरो दिनैहाय जोंहा बे दाउदै बयल खालामनायखौ टेस्टिं खालामग्रा सासे सुबुं लाबोदों बिथाङा इउक्रेननिफ्राय फैदों नायदो वाव टेस्टिं खालामदो जानाय नाय माबायदि संख्रि होबाय वाव टेस्टि माबायदि टेस्ट खालामग्राया खिथादो देन्जारसो फुल सेक्सि बरिया गोथाव जाबावदो नै वाव नै जानायफ्रा लावसंखौल' बासियो इउक्रेननि ना दाउदै जानायाव बारा एक्सपिरियेन्स गैयामोन बिथाङा नै बिराद गोथावलै बिराद गोथाव नैबे आलदा टाइपनि आरो बेखौ जानायनि जोङो र' नैबे बिजौखौ जानायनि माबायदि बे बिजौनि टेस्टआ डेन्जार बेबायदि टेस्ट मोनफेराखैमोन आं आलादा रोखोमनि टेस्ट औवा हासुङाव मेनानै जानाय दाउदैनि टेस्टि आरो बिनि पावारा गोगोम जानो हागौ नोंथांमोन गोगोम मानो होनोबा
थाव होबाथ' एसे बेजाल जायो नालाय जोंथ' दा थाव होआसै ओरैनो बयल खालामनायनि टेस्टियाथ' एसे आलादाखा अब्ला जोंनि टेस्ट खालामनाया बेनो फ्रेन्ड्स नै जोङो बेखौ जाजोबबावगोन आरो नायदो वाव लकेल दावदैनि टेस्टि वाव ओरैबायदि गोथाव स' फ्रेन्ड्स नोंथांमोनाबो बानायनानै जानाय आरो न'फ्राव ट्राइ खालामनाय सोरबाफोर गोसो दंबा माय गड गोथाव मोनलै जाजोबसां इउक्रेननिफ्राय फैनाया लागायजोबनो नागिरबाय होजोब्बायनो इउक्रेननिया लागायबाय जोंना जासिनजोब्बाय इउक्रेननि टेस्ट खालामग्रामोन बे बिथाङानो नैबेयो इउक्रेननिफ्राय लाबोजानाय आंजों टेस्टिं खालामनो थाखाय बे बयल दावदैनि अब्ला नोंथांमोना न'फ्राव ट्राइ खालामना नायदो बयबो माबायदि जायो लकेल दावदैनि बे औवा हासुङाव बयल खालामनायनि टेस्टिया आरो मोनथिनानै लादो आरो एक्सपिरियेन्स लादो लोगोफोर अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो आं फोजोबनो नागिरबाय दावदैखौबो जाखांजोब्बाय जोङो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसे खाथिनि बेल आइकनाव थुनानै होदो जाय जाय थुवाखै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो आदसा फ्रेन्ड्स नोंथांमोना आंनि बे गारमा थसासा जादों गगा मोननानै गारमा थरायदों बेनि साउन्ड क्वालिटिफ्रा माबायदि जाखो आं मिथिला नोंथांमोनासो मिथिगोन बिजिरदो अब्ला भिडिअखौ आं बावनो फोजोबनो सानबाय फ्रेन्ड्स अब्ला भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय